मोस्रोमा बेफोरखौ मा होनना बुंदों? आइया बिसानि खोजानाखौ खावदोंमोन? आइयालाय बिसानि खोजानाखौलाय मानो खावगोन? नंगौ आइया एसे लभिया, थेवब्लाबो बेफोरबायदि सिखाव नङाथ'। अरगेंआ थांग्रोथ' अरगेंआ थांखांनायनि उनावनो सोंगोन आं आइखौ। ओइ मा सानबाय थाखो नोंलाय? जेबो नङा, जेबो सानाखै आं। आंलाय मा? दे होमबा फोजोंसार, आं थांसै। थांसैबो हा थाला होमबा नोङो? थाबाव दिनै सानसे? ओहो थाला थांसै, मालाबा फैबावगोन। दे होमबालाय। आयं मोनालाय आं माथो होलांगौमोनलै? लेंनि आं बिसोरखौ। आयै नै अरगेंआ थांसैनो। अरगें आयं थांसैबो, हा थाबाव आरो दिनै सानसेखिनिखौ? नांथ'ला दे आयं, मालाबा थागोन। माने एबारो मालाबाफोर फैबाथाय सप्तासेसो थाखागोन। दे होमबालाय। दे होमबा बयबो थाथ'। लैथोस्रि, गांजेमा गोसोम रानि, आयं दे थाथ'। जागोन दे, मालाबा फैबाव। दे होमबा फोजोंसार। दे मालाबा फैबाव दे। जागोन दे। गांजेमा गोसोम रानि थांनाय, आंनि थाखाय साहा फुदुंहैनाय। जागोन दे। आयै मा नोङो बिबारि लानि खोजानाखौ खावदोंमोन नामा? मा सोंनाय जादों बेफोरलाय? आयै सैथो बाथ्रा बुंमार, नोङो बिबारि लानि खोजानाखौ खावमारनायमोन नामा? माबा मा आबा, नों मा आंखौ फोथाया नामा? नोङो गावनि बिमाखौनो इसेबो फोथाया नामा? आंलाय बिहामजोलानि खोजानाखौलाय मानो खावलाबायनो? होमबालाय आयै नोङो खावाखैबा मानोथ' बिसोर खावदों होननानै बुंखो? मा? बिहामजो मोना आंखौ बेफोरबायदि बुंदों नामा सिखाव होननानै? आयु, जोंफोरखौ आलासि जानो लिंनानै बेफोरबायदि आंखौ सिखावनि नामसो होबाय होमबा? बिबारि बिहामजोआ बा एसेबां गिदिरथार, आंखौ सिखाव होनना बुंथारदों बियो? बिबारिया बुङाखै, मोस्रोमासो बुंदों। मा? आयै बियो आंखौ दानि मेसेजाव बुंहरदों, नोंसा आइया जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन होननानै, आरो माथो बियो गावनि मेगनजोंनो नुदोंनो आरो गावनि खोमाजोंनो खोनाथारदोंनो। भगबान, होमबालाय आंनि बेगाव बे अन्थाइखौ मोस्रोमासो सोना दोनदोंमोन नामा? पापि गथ'आ। आयै मा नोङो खावमारदों नामा? नोङो सैथो बाथ्रा बुंमारनाय। आबा, नोङो बे मोस्रोमखौ फोथायदों, आंखौ फोथायाखै। गावनि बिमाखौ, गावनि जोनोमगिरि बिमाखौनो नोङो फोथायाखै। आंखौ नोङो एसेबां बेफोरबायदि सानमारो हो आबा? आं सिखाव नङाथ', आं मानो खावनो? लास्टिंसिं बिहामजो लानि खोजानाखौलाय मानो खावलाबायनो? नैलै नैबेथो खोमा हमदों आङो, कसमसे आं रावनिबो खोजाना खावाखै। होमबालाय मोस्रोमा नोंखौ मानो बुंखो आं गावनि मेगनजोंनो नुदों होननानै? माबा बे मोस्रोमा आंखौ मोजां मोनालै, बारा थिग मोनखाया आं बेखौ, बेनिखायनो बियो आंखौ बेफोरबायदि बुंदों। नोंसोरो सारा गावनि बिमाखौ फोथायाखै, मालानि मोस्रोम बिखौसो फोथायदों। आं सानथाराखैमोनलै बिबारि बिहामजोनि बिनानाव मोस्रोमादि एसेबां गाज्रि होननानै। बा आंखौ सिखाव होननानै बदनाम होदों बियो। आंखौ सैया दे, नाथाय बेफोरबायदि सिखावनि बदनाम मानो होनांगौ देनाय? ओरैनोबासो सायाव गोदै, ओमफ्राय सिं माबा सानबाय दङमोन दा आंखौसो सिखाव होननानै बुंना दोनबाय, आंखौसो सिखाव होननानै बदनाम खालामबाय। थै, आं मोस्रोम बिहामजोखौ मालाबाबो निमाहा होनो हानाय नंलालै, इसेबां गाज्रि। बिबारि बिहामजोआ बेफोरबायदि नङा, बे फंबायाबो बेफोरबायदि नङा, बे मोस्रोमानो गाज्रि। मानसिया जेरै गोसोम, गोसोआबो बेफोरबायदिनो गोसोम बिनिया। ओमफ्राय दे मोस्रोमाथ' गोसो गेसाखा। नोंसोरलाय आंखौलाय मानोथ' फोथायाखै हो? नोंसोरबो आंखौ सिखाव सानबाय दङ न'? आयै नोंखौलाय मोस्रोमा ओरैनो मानो बेफोरबायदि बदनाम होनो देनाय? मा मोनगोन बियो बेफोरबायदि बदनाम होनानै नोंखौ? मा? थारमाने नोंनि मथेबा आं बिसोरनि खोजानाखौ खावदों आरो ना आबा? आरो मा होनदों नोङो? बदनाम होनानै मा मोनगोन? माने बिनि मथै बिबारि बिहामजोखौ जोंहानो हरनो गोसो गैया, दा धोनि जाबाय नालाय, बेनिखायनो मार गाजा आरो बियो। आरो बिब'खौ बियो साख्रिआवला हौवाजोंसो हाबा हरनो गोसो खोना, बेनिखायनो बियो बेफोरबायदि नाटक खालामखादों। होमबासो नोंसोरनि मोजां मोननायनि गेजेराव नांज्लायलायनाय जागोन, सैलायै जागोन, बेफोरबायदि लासै नांलाय गारलायलायगोन। बेनिखायनोथ' बियो बेफोरबायदि नाटकफोरखौ खालामफ्लाबाय थादों, मिथिगौ ना? आं दुखु मोनबाय, नोंसोरबो आंखौ फोथाया। माबायदि नोंसोर गावनि बिमाखौनो सिखाव सानो? दा मा मोस्रोम आगैया नोंनो बेफोरबायदि मेसेज हरमारदों?
औ लैथोश्री आं दा हमनानैनो मोनला दा आइनि बाथ्रायासो सैथो जाखो ना मोस्रोमनि बाथ्रायासो सैथो जाखो। बेनोथ' आइयाबोथ' दिनैहालागि रावनियावबो सिखाव खावफेराखै ओमफ्राय आरो फारसेथिंजाय मोस्रोम आगैयाबो जुदि सिखावानो खावाखै जों आइया मानो ओरैनो बेफोरबायदि बदनाम होनो देनाय बेखौबो सानदों आं दा। बेनोथ' जादों र' दा आङो आइखौसो फोथायनो ना मोस्रोम बैनायखौसो फोथायनो। ओमफ्राय बिबारि बाजैया नोंनो बेनि बागै खिन्थायाखैमोन नामा? ओहो खिन्थायाखै र'नाय नङाबा आङो नोंसा बिबारि बाजैखौ फन खालामनि र'। अ देनाय खालामनायनाय। मा बिबारि जों आइया नोंसानि खोजानाखौ खावमारदों नामा? औ खावदोंथ' र'। बिबारि जोंहा आइया बेफोरबायदि खामानि मावाथ'। जोंफोरो आइजोंनो एसेबां देरबोबाय नाथाय दिनैहालागि आइखौ सिखाव खावनाय खोनाफेराखैबो आरो नुफेराखैबो। मोस्रोम बैनाया मा बेफोरखौ मा? नोङो फोथायो फोथाया नोंनिसो गोसो नाथाय नोंसा आइया खोजानाखौ खावमारदोंमोननो मोस्रोमा गावनि मेगनजोंनो नुथारदोंनो। नङालै बिबारि जों आइया बेफोरबायदि रावनियावबो जेबो सिखावखौनो खावफेराखै। मोस्रोम बैनायनिया गोरोन्थि जादों खोनालै। मानो गोरोन्थि जानो फोजोंसार मोस्रोमा मा बियो गावनि मेगनजोंनो नुथारदोंनो आरो मोस्रोमालाय नोंसा आइया जुदि खोजानाखौ खावामोनबा मानो ओरैनो बुंगौमोन देनाय। नोंसा आइया खोजानाखौ खावदोंखायसो मोस्रोमाबो खावदों होनना बुंदों। नङाबालाय नोंसा आइखौ मानो ओरैनो सिखावनि बदनाम होलाबायनो। इसोरासो मिथिसिगौ आरो आं मोनथिनाय बादिब्लाथ' जों आइया सिखाव खावफेराखैबो आरो खावाबो। होमबा नोंनि मथे मोस्रोमा ओरैनो बुंदों हा नोंसा आइखौ ओरैनो बदनाम होदों आरो मोस्रोमा एसेबांबो गाज्रि मानसि नङा मिथिगौ ना बियो ओरैनो मालाबाबो मालायखौ सिखाव होननानै बदनाम होआ। आं मिथिगौ मोस्रोम बैनाया गाज्रि नङा होननानै नाथाय खिजानिबा गोरोन्थिबोथ' जानो हानाय ना। मा गोरोन्थि जानो आरो नोंसा आइया जोंहानि सनाखौ नायनो होननानै थाब जाबाय दङमोनबो आरो नायदोंबो आं दिन्थिदोंमोन। बेनिखायथ' होमबा बिसोर सानैनि गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों। बेनो दे खोथाया मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों बिसोर सानैनि गेजेराव। जेबो मिसआन्डारस्टेन्डिं जालायाखै। जेबो फोथायखाया आरो जोंनि बाथ्राफोरखौ गावनि बिमाखौ खोब मोजां सानना लायो खोना बियो ओजों बायदि सिखावसो आं मिथिखागौमोन फोजोंसारा फोथायनाय नङा होननानै। रिसिभ खामला आं दिनै रागा जोंदों मानोथ' फोथाया जोंफोरनि बाथ्राफोरखौ। दिनैबा मानो एसेबां बेदर जानो लुबैदों आंखौ जानोसै आं एसे दहाय फुङावनो संना दोननाय दंखायोमोन गावनो संदों गावनो जोबोद गोथाव मोनखादों। मा एसेबां गोथावै संनो रोंगौ आङो टेस्टि गावखौनो गाव बाखनायना लासोबायहाय आङो बेदर एसे जानि र' आब' जा मानसियालाय मा एसेबां रागा जोंदोंलै ना आङो बेदर जानो नागिरनायखाय। ओइ नोंखौ रागा जोङाखै आं फोजोंसारखौ रागा जोंदों। मानो फन हरबायना हराखै नोङो दाथ' नोङो SMS हरना दोनदोंमोननो। औ आवगाया बुंगोन होननानै बुंनायानो थायाखै नालाय बेनिखायनो आंनो होना दोनबाय आरो ओमफ्राय मा बुंखो गुमैया माथो बुंबावगोन आरो फोथायाखै आरो आं मिथिखागौमोन फोजोंसार गुमैयादि फोथायनाय नङा होननानै। बिनि मथेबा थारमाने आं ओरैनो बुंदों आरो बिखौ ओरैनो सिखावनि बदनाम होदों आरो हा माने नोंखौबो बिदि बुङाखै जेनेबा सिखावनि बदनाम होदों होननानै माने बियो बुंदों आरो मिसआन्डारस्टेन्डिं जादों होननानै। नोम्फा खर' जादों होनना बुङाखै मानो बेफोरबायदि जालाबायनो आं गावनि मेगनजोंनो नुथारदों गावनि खोमाजोंनो खोनाथारदों बा गुमैया एसेबां बेफोरबायदि आरो बा आं थारमाने माथा गरम आरो मिसआन्डारस्टेन्डिं जालायनो आङो एसेबांबो माथा गरम नङालै बेफोरबायदि मिसआन्डारस्टेन्डिं जालायनो। आंबो बुंदोंथ' बेखौ मोस्रोमा ओरैनो बुंगोन आरो सिखाव खावाखैबा होननानै नाथाय गैया मानिनो नागिरा गावनि बिमा नालाय सिखावबाबो सिखावखौनो बुंना लानो नागिरा आरो गनायना लानो नागिरा मालाय सिगांनिफ्रायनो रावनियाबो जेबो खावफेराखैनो ओमफ्राय दा बेनिखायनो फोथायाखै आरो बेनिखायनो रागा जोंदोंलै आं फन सन दानना होदों आरो खालामबावदोंमोन बियो। माबा नोंनि हौवायाबो सोरबाया फोथाया आं जेबो मिथिया नाथाय फोजोंसार बिमाया जोंहानि खोजानाखौ खावथारदों आरो मा नोंबो सानो नामा आङो ओरैनो बुंदों होननानै आंलाय फोथायखादों बियो खावदों होननानै। फोजोंसार गुमैया आंखौ गाज्रि मोना बिनि बाथ्रा नाथाय आङो सैथो बाथ्राखौसो बुंदों बिनि बिमाया सिखावानो आरो जोंहानि खोजानाखौ खावदोंमोन बियो खावथारदोंमोन बाल रखम नोंबो माबायदि बिखुनजो मोनदों सिखाव बिखुनजो सम सानलायलाङोहाय आङो नोङो फोजोंसार गुमैखौ लोगो मोनाबाबो जागौमोन होननानै। फोजोंसार गुमैयाथ' गाज्रि नङा देनाय आरो लैथोश्री आब'मोनाबो गाज्रि नङा थेवब्लाबो बिमाया गाज्रिथारना सिगांबो नुवाखै माबायदि खालामदोंमोन नोंखौ दासो जोंहाखौ करोरपति जानायखाय नांगौ जादों दासो बिबारि बिहामजो सिगांबा थैनो ओंखारलायलांदोंमोन माथो नोंखौ लांगोन होननानै।
नंगौ थर' दादि आङो नोंसा फोजोंसार गुमैखौ थार गोसोजों मोजां मोनो गारनोबो हाला आंनिया बिखुनजोआ जेमान गाज्रिबाबो आरो माथो खालामबावनो आरो आंनिया खाफालानो गाज्रि आरो खायफा बेफोरबायदि फिसा फिनला बाथ्राफोरखौ इगनर खालायनानै दोननांगोन आरो उफाय गैयाना आरो संसार जानायाव बेफोरबायदिनो जायो आरो खायसे बाथ्राफोरखौ नुनानैबो नुयैबायदि खालामनांगौ जायो सोलिनांगोन आरो बेफोरबायदिनो उफाय गैया